ओमफ्राय जोंहानि न'नि सोनाबखैजा सिदा नाहरबानो जिबिदाय सारनि न'खौ मोनो आरो नुहुरो। बेनो जाहैबाय जिबिदायनि न' आरो ओरै सानजाखैजा जोंहानि न' आरो बे जाहैबाय जिबिदायनि न'। हेलौ लोगोफोर, गिबियावनो गासिबखौबो आंनि जारा पाग्ला क्रिएशन इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै आं खेलानि भिडिअ लानानै फैयाखै, दिनै आं गुबुन रोखोमनि मोनसे सुपारहिट ब्लग भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना नायलांनो हागोन। नोंथांमोना मिथिखागौ जिबिदाय होननानै बुङोब्ला सोरखौ बुङो। दा बिथांनिनो बायदि बायदि बिथांनि बागान, थालिर बागान, बिथांनि फुख्रि, बिदिनो बिथांनि बायदिसिना बागानफोरखौ आं नोंथांमोननो देखायगोन। आथिखालाव बिथाङा बड'लेण्डनि सासे मैखोम आबादारि होननानैबो बुंनांगोन। बिथांखौ मैखोम माने मावख्रुबग्रा सासे आबादारिबो होनना बुंनांगोन बिथांखौ। बिथाङाथ' ओरैनो बर' हारिनि सासे गेदेर बिर जोहोलावखा आरो बिथांखौ मैखोम सासे मा होनगोन आबादारि, बड'लेण्डनि आबाद हिर' होननानैबो बुंनांगोन। दा बिथांनि आङो बागानफोरखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। अन्नानै नोंथांमोना नायलां। बिथाङा गाव माने बेबायदि बागान खालामनायजों लोगोसे जोंनि बड'लेण्डनि गोबां सुबुंफोरखौ बिथाङा बेबायदि बागान खालामनो बा बेबायदि खेथि मावनो बिथाङा माने माबा होदों आरो थुलुंगा होदों। बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिथांनिसिम। दा नोंथांमोननो आं दिन्थिगोन, नायबानो जाबाय। जा फिथाइ थाइदों, फिथाइ बेलाय फिथाइ माखाया ओरैनो बा बिराद फिथाइ। मोनासि जाबायना, मोनाबाय नालाय माने मोजां स्रां नुवासै। बहुद फिथाइ आरो नै सिंखैबो बहुद फिथाइयानो फिथाइ थाइजोबदो। एखिजानिफ्राय आं मोजां खेबना खोन्थानो र'। नै जा फिथाइखा। कालारा मोजां जायासै, माबा फुलाला जाबाय। मोजांखौनो स्रा नुवा फिथाइफोरखौनो नै माबा खोमसि नुलाजोब्बाय। नङाबा जि मोजां नंगौमोन। मार फिथाइखा खिन्थु गिदिर बागानाबो। सिङाव बिलाइफोरखौ दानस्राय होदो। बिराद फिथाइ माबा मावनाय बेबायदिसो मावनायफ्रा अयथासार फिथाइफ्रा मोजां जादों। बहुत गिदिर। बे जाहैबाय जिबिदाय सारनि थालिर बागान। आदिहा सुबावनो गाफ्रामबावबायलै। आनिफ्राय बागानाथ' देन्जारखा। ओमफ्राय बेल' नङा दे, बहुद दङ बिथांहा बागान। थालिर बागान दं आरो खाथियाव ना फुख्रिबो दं। बे ना फुख्रिखौ खोन्थानो र'। आरो ना फुख्रि सेराव बिल्डिं लुदों। बिल्डिंखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन र'। लोगोफोर, दा आं बिदायनि ना फुख्रि सेराव मोनफैबाय। बेयाव मा मा दं आं नोंथांमोननो खोन्थालायनोसै। आरो बिल्डिंबो लुदो। बे हालदै बागानबो दंलै बेहा। बेनिफ्राय नै बै बिल्डिंआ जिबिदाय सारनि बिल्डिं गोदान। ओमफ्राय नै ना फुख्रिया नै। थांनाय बोसोराव थालिर बिलाइ होलाबायनो मोनदोंलै। बे जाहैबाय ना फुख्रि जिबिदाय सारनि। ओमफ्राय मा मा दंबायो खोन्थानो र'। बा ओरै मा थाखो दंलायोलै ओंखारलांग्रा गाखोग्रा। नै ओरैजा ओंखारलांबावलायनो हायो थाखो।
बा ओंखारलांनाय नायनोलां नै थाखो थाखो ओंखारलांलायनो हायो बेयाव थानानै ना सारग्रा ना फुख्रि नै बिल्डिंआ खाथियावनो